जोबोद बाख्नायजाथाव दिनै मोननै गामियाव बिजयगाव आरो नैबे गग्लापारा बेवहाय गोबां सुबुङा दिनैहाय UPPL नि जेनाखि नेमखान्थि आरो जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारखौ मदद होनानै ओंखारबोदों। बेवहाय गासैयै गोबां सुबुङानो ओंखारदों आरो बेखौ नायनानै आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना जि BPF नियानो बुंगोन आरो अन्यान्य दलनिबो दङ। दिनै बिथांमोना दिनै प्रतिश्रुति होबाय जे फैगोन बाराव जोंनि जेनाखि UPPL सरकार दानि सालायबाय थानाय सरकार बेखौनो देरहाहोफिनगोन आरो बेखौनो लाबोफिनगोन होननानै बिथांमोना जानजि खाफ्रानानै दिनै ओंखारनानै फैदों। नोंथांनि नैबे समस्थियाव दा माबायदि? ओरैनो आंनि नैबे समस्थियावहाय बुंनांगौआथ' बाथ्रा बांद्राय माने गन्दगल गैया आरो जेनोखि जोङो रायजो राजाजों सावरायदों आरो नुदों गिदिंदों गोबां मानसियानो दिनै नुबाय जे BPF निफ्रायनो जा बा बायदिसिना दलनिफ्रायनो जा दिनैहाय जोंनावहाय जगदान जाफैदों आरो थांनाय बारनि जेनोखि जोंनि MLA आरो MP नि जेनोखि रिजाल्ट बेनो खोन्थायो जे बेवहाय UPPL नि जेनोखि केन्डिडेट मोना मानो बे 13 नम्बर चिराङाव देरहागोन आरो रायजो राजा बेखौ दिनैहाय जानजि खाफ्रानानै दङ आरो बेनो जोंनि फोरमान जे दिनैबो गाबोनबो गोबां मानसियानो फैगासिनो दं। हयथ' बेवहाय गुबुन दलनिया बेवहाय फेर फाथिनो हानाय बे बेबस्था बा बे अबस्थाखौ आं नुवाखै। जेनोखि रायजो राजानि जोंनि खामानि मावनो नाजानाय आरो रायजो राजानि सापर्ट बेखौ नायोब्ला बेवहाय दस्रा दला फेर फाथिनो हानायखौ आं नुवाखै। मोनसे सोंथियाव हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों गावसोरखौ फार्स्ट BJP आ सेकेन्ड आरो बेनि अनगा जेबो रावबो गैया बेफोरबायदि बाथ्रा बुंबाय थानाय नङा बयबो दल माबाया बिदिनो बुंनानै लायो जों फार्स्ट सेकेन्ड थार्ड खिन्थु प्रेक्टिकेल ग्राउन्डआव मा जों नुदों मोनसे बल गेलेयोब्ला बयबो जेनगोनखौ बुंखाया देरहागोनखौ बुङो जोंनो दि गल सोथारगोन जोंनो देरहाथारगोन होननानै बुङो खिन्थु खोथाया मा बेखौसो जों बुजिनांगोन। जोङो गेलेदों फरवार्डआव जोङो गल सोगासिनोसो दङ जों सिगाङावसो गेलेयो दा बिथांमोना डिफेन्सिभआव गासैबो सिगाङाव गेलेग्रा फरवार्ड प्लेयारफोराबो दिनै डिफेन्सिभआवसो गेलेबाय थादों होमबा बियो खेबसे नङा जोसनजाखागोनखा बेखौथ' नुदोंना जोङो दिनैनोथ' नुबाय गोबां मानसिया दिनै जयनिं जाबाय बेखौ गाबोन थांनानैसो बिसोर डिफेन्सिभ हैगोन जोंनाव फै दा थां होननानै होमबा समा बेहायनो थांबाय जों फरवार्डआव बिसोरो डिफेन्सआव थ' गथिखे जोङो बेवहाय नुदों जे UPPL सरकारानो दागोन आरो जोंनि मानगोनां BTR नि चिफ प्रमद बर' सारानो आरोबाव चिफ जाफिनगोन। गोजोन्थों।